सायाव थारैनो जुदि बिजेपिया सरकारखौ दायोब्ला एसे बर' जाथि हिसाबै एसे जोंनि काउन्सिला मा अबस्था जायो मैयानि दिनाव जों नुनो मोनदों जिहेतु बेबो सासे एक्सन डिपि सानसे समाव बर' हारिनि थाखाय गोबां नांबोनाय बिथाङा बुंदों एपिपिआनो बिपिएफआनो एपिपि बेखिनि बाथ्राखौ बुङो बिथां बे बर' हारिनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि फरायसा आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ गोलाव समनिफ्रायनो बुंबोबाय थादों मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय गुबुन आफादखौ लानानै जेरैबायदि एग्जाम्पलावहाय आबसु थाफाबाय बर' साहित्य सभा थाफाबाय ट्राइबेल संघ थाफाबाय आरो बायदि दल संगठन दंबाय इउनाइटेड अफ एक्स एनडिपिखौ जों नुनो मोनाखै आरो लोगोसे बनसु आफादखौ जों बे आफादखौ दा बेफोरबायदि माखासेखौ लिंहरदों माखासेखौ लिंहरालाफानो जुदि सावरायबाय थायोबा बेफोरबायदियाव खौसेथिया फैगोन गेजेराव जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि सार फैदोंमोन 20 साननि थाखाय बिथाङा सुटियाव लिभाव फैदोंमोन दा बे समावहाय नोंसोरो सब समाय नोंसोरखौ बे समाव खाथियाव क्ल'सआव थाबाय थानायखौ जों नुदों थ' बावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर जेरैबायदि बिपिएफ आफादनि आफादगिरि दा इउपिपिएलनि आफादगिरि दा बेफोरबायदि बायदि रोखोमनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना लोगो हमफैनायखौ नुदों आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैबावदों एपिपि हिसाबै उदालगुरियावहाय बेसेबांसो देरहागोन रायजो राजाफ्रा गोबाङानो सोंथि सोंबाय थायो एपिपिआ बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो ओंखारदों होननानै जोनोम जादों होननानै बुङो आरो बिजेपिनिनो माबा मोनसे सहायफोर लादों होननानै एपिपिआ दिनैहाय जेरावखि जाया मानो गेलेया मानो देरहायोब्ला बबे मोनसे हान्जाजों बा इउपिपिएलजों सरकार दाफागोन ना बिपिएफजों सरकार दाफागोन